3, 2, and 1. The nominees are I hope I can pronounce it properly. The Best Feature Film Award goes to The Best Actor Female award goes to. Any guesses? The Best Actor award goes to बरायबाय बेखौबो आंनि डिबि शुटिं लाइभ चेनेलाव ओमफ्राय दायो जोङो बहा फैदों आदाया एसे बुंनानै होदो गुवाहाटी श्रीमन्त कलाक्षेत्र जों सफैदों बेवहाय जोंनि बर' फिल्म अवार्ड सेरेमनि दं 2024 दा जोंहा सोलिगासिनो दं जों जास्ट जिरायनो बानानै दसे बाहेरायाव फैदों आलासिया फैगासिनो दं दा 4टानिफ्राय फुरा रानिं जागोन हरनि 10टासिम बेनिखायनो दा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय डान्स दं रिमिक्स डान्स साफ्रोमबो एक्टर आरो एक्ट्रेस बे डान्सआव ओंखारजोबगोन डिस्ट्रिक्टआव जेसेबां एक्ट्रेसफोर दं दा बेखौ रायजोफ्रा आसा खालामनानै दं जों सेस्था खालामसै बेसेबां हायो मोजां खालामनो दा देखायलांबाय थानोसै प्राइज राननायफोरखौ ने kick off the grand 6th Bodo Film Awards. Get ready to raise your voices as the countdown begins. 6, 5, 4, 3, 2, and 1. Here we begin the grand 6th Bodo Film Awards. Huge round of applause, ladies and gentlemen. Tikendrose Narsari Award for Best Bodo Feature Film. रुंसारि टिकेन्द्रजित नार्जारि आथिखालनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आलादल गामियाव 1950 मायथाइनि 20 नभेम्बर खालि बिथाङा जोनोम मोनदोंमोन। सासे राफोद फावखुंगुर महरै आलायारन सावथुनाव जालाख'नि आखुथाया जोबोरैनो मुंदांखा जाहोनायजों लोगोसे हारिमुनि बिथिङाव गोख्रोङै बिहोमा होबोदोंमोन। थांनाय 2023 मायथाइनि 5 फेब्रुवारि खालि बिथाङा जोंखौ बे बुहुमनिफ्राय एंगारना थाङो। The nominees are लोगोफोर साना सोनाबनिफ्राय ओंखारथों दाउब'आ सोमनांथों नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा माब्लाबाबो बर' बिमानि मेगनाव मोदैखौ होनो मोननाय नङा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' बिमानि सिङाव थानोङा ओंखारनो हो आं नोंखौ दिनै हाया मोनथारबाय आं सानो मालतीया आयं बायदि रोजा रोजा आइजोफोर दं जायफोरनि रावा नाख्रेबजानानै दं समाजाव आइजोफोरा हौवाफोरजों समान मोनथाय गैयैखायनो बे हालोद I can pronounce it properly. The Best Feature Film Award goes to Gab Gwai Jaina. Producer is Muluk Charboro.
So we'd like to request the producer of Gabgaya Jaiklong to come over stage and receive the check, dummy check. He will be honored with an ROI, a trophy and a certificate, a dummy check of 1 lakh rupees! Dummy check of 1 lakh rupees, oh my God. Let's give a big hand to the producer of the winning film. And we wish him the best of luck so that he gives us more such films in future. Give a big round of applause once again. And Momento, please pose for the picture. The dummy check, it's 1 lakh rupees only. Award goes to Rajani Busumutari for special film Borai Fati. Best of luck, Rajani Busumutari. Thank you, Visa. So we'd like to have on stage Ma'am Rajni Busumutari. Arona is a Bodo traditional scarf. The certificate of appreciation. Halumbai. Angni Onjalu Boro Lugafur, is that right? The Best Actor Female award goes to. Any guesses? Sangeena Brahma for feature film Gabgaya. Congratulations to the entire team and Sangeena. New hair now. Round of applause for our hair. Beautiful hair that was cut out in the cinema. 1 lakh rupees. Winner of 1 lakh rupees. The dummy check. Samachari Award for Best Actor Male. Rungsari Dilli Busumutari. रावबो सोमनांथों नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा माब्लाबाबो बर' बिमानि मेगनाव मोदैखौ होनो मोननाय नङा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' बिमानि नोंसोर जेब्ला जिनाहारि खालामदोंमोन अब्ला आंनि बिनानावखौ निमाहा होदोंमोन नोंसोरनि थाखायनो दानि लाइमोनफोरा जिउ गोमानायनि लामायाव नाथाय बेबादि खामानिखौ माबोरै मावनो हायो आरो बेबादि बेसादखौ बहा मोनो Khulumbai. The Best Actor award goes to Linchar Busumutari for feature film Musa. Thank you very much, sir. Rungsari Kailasni Sorbiari. बिथांनि जोनोमा आथिखालनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सिजौमा गामियाव आसामखौ बुखावना जोंनो बड'लेण्ड रायजो नांगौ आरो बेनि थाखाय जों जोंनि जिउ होगोन जों थै होगोन थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय
Good evening. The best action director award goes to Kenny Busumutari for feature film Jang Thaini Thisam. Thank you. Round of applause for the team. The winner of 50,000 Supporting actor main. नाङा होनब्लानो जेबो जानाय नङा नों जानानैसो रुंसारि बिकास बसुमतारी बिथाङा सासे फावखुंगुर आरो सावथुन दिहुनगिरिनि अनगायैबो सासे समाज सिबियारिमोन बिथांनि जोनोमा आथिखालनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फाथारबारि गामियाव इं 1969 मायथाइनि 6 सेप्तेम्बराव जादोंमोन बिथाङा मिरु बिसानिबो सासे बारग' आफादगिरि आरो बोसोनगिरिमोन बिथाङा थांनाय इं 2023 मायथाइनि 2 जुन खालाराव रुंसारि जादोंमोन बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों गसाइनि खाथियाव आरज गाबहरबाय लोगोफोर आंनि मुङा बिरदाव ब्रह्म डन बस्क' स्कुल पास आउट बेयाव थांनाय सोरबा सोरबाथ' आंखौ सिनायखायो जेरै मेट्रिक सोमखोर दिनै कलेजनि फार्स्ट डे जों बे कलेजाव फैगौ 3 बोसोरखौ ज' फरायगोन सानफ्रामबो लोगो मोनगोन सुखु दुखु रायलायगोन फैसलि नों बेयाव बहा थाङामोन बे साननैसोआव जोंनावबो फैयाखै बाजाराव मैगंबो फाननो फैयाखै न'आव माबाफोर जादों नामा फैसालि फैसालि रुथ'लै फैसालि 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 नों मानो आंखौ एसेबां एरा खालामबाय थादों थारैनो मा जादों आंनि बुंनाय रावफोरा बेफोरखौ फोरमायाखै जेराव बेवहाय रावबो आखाइ दिखांनायनि खोथा सानाखै आफादाव जायफोर लबिया गिखंफोर दंमोन बिसोरो आफादखौ गारनानै ओंखारबायानो सोरबाया राजखान्थि लिडार सोरबाया थिखादार सोरबाया जुवार मुदार जाहैबाय आंनि सोंनाया बेसो दा जों मा खालामनो Best Male Supporting Actor Award goes to Lingshar Busumutari. Thank you. For feature film Jangkri Thaini Thisam. Singer female. रुंसारि पुर्णिमा स्वर्गियारि बिथांजोनि जोनोमा आथिखालनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दलाजानि गामियाव 1970 इं मायथाइयाव जादोंमोन बिथांजोआ सासे रेडिअ' आर्टिस्टमोन हिमालय हाजो आफांनि बोरसि दैमा सेरफांनि मेथाइया दिनैसिमबो मुंदांखा आरो रेडिअ'नि गेजेरजों दासिमबो फोसावजाबाय थायो बिथांजोआ थुंग्रि गुमुर अन्नायनि रादाय बायदि अडिअ' केसेट आरो सावथुनावबो मेथाइ रोजाबदोंमोन बिथांजोआ थांनाय 2006 इं मायथाइयाव अबथिरायै बे बुहुमनिफ्राय जोंखौ नागारनानै थाङो For feature film San Bolauri. Congratulations. रुंसारि फुबलेश्वर महिलारि बिथांनि जोनोमा आथिखालनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि हालामनि खान्थालगुरि गामियाव इं 1963 मायथाइनि 1 जानुवारियाव जादोंमोन बिथाङा 1985 इं मायथाइयाव अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीनिफ्राय सासे
रेडिअ आर्टिस्ट महरै गनायथि मोनो Firstly, it's such a privilege to be here. Thank you so much. I love the energy here. Thank you, Bisa, for inviting me to do this. I'm really, really glad for this. So now the award goes to the Best Male Singer Award. Any guesses? Any guesses? Michael Musahari for Sandal Lowry. Congratulations. Thank you. Smile for the camera. Let's give a big hand once again for Michael Musahari. दानसोरां रौथा बागान गामियाव इं 1986 मायथाइनि 28 जुलाइआव जादोंमोन बिथाङा सासे मुसुखा दानख'गिरि सावगारि बोगिरि सावगारि सेबखांगिरि ड्रन सालायगिरि रोजाबगिरि आरो दोरोङारि आगजु दामनाय देनाय फोरोंगिरिमोन बिथाङा थांनाय इं 2023 मायथाइनि 19 डिसेम्बर खालाराव रुंसारि जालांबाय बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों गसाइनि खाथियाव आरज गाबहरबाय आंनि सोंनाया बिसोर दा जों मा खालामनांगौ The Best DOP Cinematography Award goes to Pradeep Daimari. Professor Film Zankritaini Krisan. An inspiration to continue doing the work, to continue doing better and better each year. Competition for 50,000 rupees. रुंसारि आलारि बसुमतारी बिथांजोनि जोनोमा आथिखालनि सन आयै आंसो जोहोलाव थांनानै दं आफा नों एसेबां गोबाव सम अबेहाय दंमोन आफा The Best Female Supporting Actor Award goes to Very eager. Selde Tata Junu Bosumutari. Junu Basmati man. Let's give a big hand for Junu Basmati. She will be given 50,000 rupees for her incredible acting. And we have seen the acting scenes there.
This is not just an award. We are actually paying a tribute to the spirit, culture, and heart of Bodo cinema. The proud winner of 50,000 rupees, sponsored by BTR government. Let's give a big hand once again. We can see she is smiling, smiling, and smiling. बिथांनि जोनोमा आथिखालनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बङाइगाव ओनसोलनि दाङाइगाव गामियाव इं 1970 आं सानो मालतीआयं बायदि रोजा रोजा आइजोफोर दं जायफोरनि रावा नाख्रेबजानानै दं समाजाव Let's welcome him with a round of applause. The winner will be honored with a trophy, certificate, and a dummy check of rupees 50,000. बिक्रम खुंगुर बसुमतारी बिथांनि जोनोमा आथिखालनि अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय साबखायथि गामियाव 1963 मायथाइनि 14 एप्रिलाव जादोंमोन। बिथाङा सासे राफोद हारिमु Best Lyrics Award goes to Sopon Kumar Brahma for Pisa film Boroni Thai. Congratulations to Sopon Kumar Brahmo, and can we have you at the quickest in the stage? Winner will be honored with a dummy check, a trophy, and also a certificate. रुंसारि मनजित नार्जारि बिथांनि जोनोमा आथिखालनि क'क्राझार जिल्लानि बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नांनानै Good evening, everyone. The Best Choreographer Award goes to Bigrai Basudari. Bigrai Basudari, the winner of Monozit Narzari Award for Best Choreography is none other than Bigrai Basudari. Can we have you in the stage? The winner will be honored with a trophy, a certificate, dummy check. I can hear the sound Gonga Raja, is it? Omar Raja. Check of rupees 15,000 rupees. रुंसारि लानि ब्रह्म बिथांनि जोनोमा आथिखालनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काजिगाव Good evening, everyone.
The best child artist award goes to सोर जाथावथाव नंगौना नङाथाय बारा खोनायाखै मोजाङै गोबारै बुंलाय आच्छा दैमारि पिंकी Lots and lots of blessings to you. Followed up by a very beautiful photo session. रुंसारि नीलकमल ब्रह्म बिथांनि जोनोमा आथिखालनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आं सानो मालतीआयं बायदि रोजा रोजा आइजोफोर दं जायफोरनि रावा नाख्रेबजानानै दं समाजाव The best screenplay award goes to Arnav for preserving Gapgayi Taikla. So, congratulations Arnav. रुंसारि बिबिसन ब्रह्म ब्रामसिं गेल्ला बिथांनि जोनोमा आथिखालनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गाम्बारि बिल गामियाव 1983 इं मायथाइयाव जादोंमोन। बिथाङा सासे राफोद फेस्ला फावखुंगुरमोन लोगोसे गोख्रों हारिमु सिबिसुलामोन। बिथाङा थांनाय 2022 इं मायथाइनि 4 जुलाइ खालाराव अबथिरायै बे बुहुमनिफ्राय जोंखौ नागारनानै थाङो। लिरनाय सिलिमानि आथिं बायदि ब्रे ब्रेथार मा आंनि इंराजि रोंखागौ दा औ जायो थाबायनाय समफ्राव मोजां जागौ बस्ता साला आंखौ नुनानै सेखाखौ लाखिलायबावा ओइ बस्ता ओइ दे And to do the honor, गोजोन मोनाबिलिनि बयखौबो खुलुमहरनाय थाबाय आरो दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनो खाबु होनायनि थाखाय बिसानि थावबो जोबनो गैयै हामबाय होबाय दा आंनि हाबाफारियाव गोलैदों दा बेस्ट कमेडि एवार्ड goes to रामसिं गेल्ला बेस्ट कमेडियान दा बेखौ सोर मोनदोंथाय बारा सिनायजाबायसै आं नोंसिनिबा सोर जाथावथाव हा बिग्राय बसुमतारी and the winner is Bigrai Basumutari. Lots of noises. Rainy Zadeh. And a check of rupees 50,000. सिगाङावबो 50,000 मोनदोंमोन बिग्राया 50 बेसेबां जाखो दा पार्टी जाहोगोन ना जाहोआ बिथाङा रुंसारि गुवार गयारि बिथांनि जोनोमा आथिखालनि चिरां जिल्लानि सिङाव
Good evening, and ladies and gentlemen. The best makeup artist award goes to Mr. Jagat Bro. And alumni, and also momentum. So let's give a big hand for the winner. Dummy check of 50,000 rupees. Party. Malah. Dan. New Year. Tari Bisal Bosumtari बिथांनि जोनोमा आथिखालनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय रौमारि ओनसोलनि खाग्राबारि गामियाव 1961 मायथाइनि सम्पतिफोरखौ मोनजोबनानै नोंनि गोसोआ एसेबो गोजोनाखै नों आंनि फंबायनि मोदोमाव आखाइ होग्रा होदो सार आं नोंथांनाव आखाइ खबजोबनानै निमाहा बियो सार निमाहा खोनासंबोरे The best negative character award goes to एसे सानलाय सोर मा बुंनो हायो देलाय बबे फिल्मनि जों बर' राजश्री बसुमतारी Lovely बेजों दाहर Lovely Lovely Konoklal Sorbiari Award for Best Music Director. Unsur Konoklal Sorbiari. Borotu दैमा बारनायनि आगै लाइसारि बे सरबारियाव सोर सिखोला बायदि देंखोआ थैनाय थानायखिनि नङा हारिनि गुबुंले जाना थानाय बारखौ गोग्गो खालामनायाव थै थानो हागोन Now I am going to award Sujata, Best Music Director, Surangsa Brahmo. मियाव इं 1949 मायथाइयाव जादोंमोन बिथाङा सासे राफोद दामजु दामगिरि जानायजों लोगोसे सासे राफोद फुटबल गेलेगिरिबोमोन बिथाङा गोबाव बोसोर असमिया थियेटार Best Music Composer for Song Award goes to Fisher Film Version. ओमफ्राय सानै दं आरो
माबाया बिपुल दैमारि आरो दिनो बसुमतारि सानै Okay, we have got 2 winners for this special prize. जोंनि जोबथा बान्था राननाय हाबाफारि